हेलो दोस्तों, आपका होस्ट एंड दोस्त बिस्वाजित नाम बाय देश kokborok सिमिति दुइस पालाहा जों तिनि कक सालायनाय दा फायारमैन बिस्वजित देबर्मा नतैनाय इनके नर जतन साइमन जे 22 नवेम्बर बना बथार जाखा बना तकथारि बथार लायखा नरक आमा फिलिनो जतन नुबायजाक इनके आमा फिलिनो फुरनान मुसुंगिया इनके आं तिनि साना मुसुंगु जे आ मा फिलिन बिसिंगना नरक दाग दाग क्लायनो मोखां जतन नुबायजाक बुमुंगु नरक जतन साइमानो आं तफान साना मुसुंगु पिनाकनाथ साला मादार चुरिया बैंड स्टोक ने बारिनाय इनके बर हिंके आबा हायके बथारिनाय गाहामा कले गुरि तमानो ताक जरसि रबजागिया नाजिसि हिंके बिस्वजित देबर्मानि मियाफोर देना सनिबनि 13 दिन पायो हिंके तफानसि माजाका कयजन सुदमासा आर बथाना हिंके तकथारे गोबांमा हिंके ताइरंके बियां थाबायका आसक दिन नाजि 13 दिन जरसि पाइ थांका हेपरसि मासा माजागो ताइर बियां थाबायका ताइरं हिंके खुलाम खुला गरि दङ के आ जागा चिन्ति ब्रासा बथारका तामं खामं बरनि तक समन जे दिन बथारका आ दिन रमजाखमं आ दिन रमजागैनाय ताम तसार जे खायखामं ताम डिग्री जरा जर जाखामं बयनकदे फिरुकामं फिरुगिया आबो सायमायाखामं बर हिंके त ताबो जरसि खुलाम खुला गरि दङ ता जरसि रमजायखो बर हिंके बर बागे हिंके पुरा सादिन बरनि इच्छा मते तामन्ते हिंके आ पिनाकनाथ मादार चुरिया बैंड स्टोकने कायसा भिडियो नर जतन नुखना हिंके आ भिडियो नबो आं फुनुग्लिया हिंके कायसा चिनि त्रिपुरानि कायसा सेलिब्रिटी बा कायसा शॉर्ट फिल्मनि कायसा एक्ट्रेस बक आ भिडियो न कायसा मीम्स रामजाक दं हिंके आ नर आ भिडियो न किसान नाजी আমি পিনাকনাথ কাঞ্চন বয়স কত? বয়স 22 বাবার নাম? পরেশনাথ গ্রামের নাম? এটি কিছু জানো কি দরকার কি ওই সিটটা জানা লাগে हिंके नर नुखना अ भिडियो न हिंके नर जतन सिनुना अ बरिन हिंके बनि बुमंका हामारि देबर्मा हिंके बना बेला बेलाका हामबाय हिंके गोबांमा बरि दंगो जे आनि कमेन्ट बक्स फायनाय गोबांमा चलारबो दंगो आनि कमेन्ट बक्स फायनाय एरुमबाबे आनि आमा बाबु न तैनाय आनि नंनि फेमिलि न तैनाय तामान जे एरुमबाबे कमेन्ट खायो एबो सातो गया बुनि सामो सातो गया एरुमबाबे कमेन्ट खायो आबो सावन बागैनाय सुदु इलिमे द्रुबा ताइ जेक्सन द्रुबानि बागैनाय बुक नरक आ सावस आनि कमेन्ट बक्स चिमिन फुनुमान नरक फारिकांके हामारि देबर्मा हायक्लायनाय नरक आसंनि तिब्रासानि बागैनाय गाहाम फुरुनार मुसुंदा हिंके तिब्रासानि बागैनाय आगुनार मुसुं हिंकेनाय क्लाइ फुनुदे भिडियो हामारि देबर्मा हायके आबंके सावस करिखा आबंका कमेन्ट बक्स फायनाय सावस फुनुमान नरक नरकनि आ जेक्सन द्रुबा ताइ नरकनि इलिमि द्रुबा नरक हिंके नरक बाग हिंके बरक मुतासि मुताय नरक आबनके खुलुमैनाय खुलुमलाजि बरक बरक हिंके जेक्सन द्रुबा हिंके बुरिबो मालां राबो मालां नरक खताम मालां मेन्द्रा आनि मुंसामाया जास्ट आनि कमेन्ट बक्स फायनाय आनि आमा बाबु आनि फेमिलि तैनाय नरक आसक सिमिन कुतुंना नंनाय फारिका हिंके नरक आबा हायकेनाय भिडियो खायनाय फुनुदि साहस दंखांके चिनि तिब्रासानि बागैनाय कक सायनाय फुनुदि हिंके चिनि जे गोबां बर दङ जे चिनि बिस्वजित देबर्मानि बागैनाय चिनि तिब्रासा बर गोबांमानो बन बागैनाय जास्टिसनि बागैनाय बर गोबांमानो बन बागैनाय आन्दोलन खायलायखा अखल लायखा गोबांमा बरंनो जत मिलगैनो हिंके बरनो जतनो बेले बेलेखा हामबाय बरना हिंके आबा हायक्ले नरक फारिकांके आबा हायक्लेसि नरक हायके साहस खायनाय बुइन सामा अखरिनाय फुनुदि हायक्लेसि तिब्रासानो सापर्ट खायदि चिनि त सायमानो बरंनि खुमा हिंके गोबांमा सापर्टा दङ नरक सायमानो चिनि बसकांगो हिंके सापर्टानो बागैनाय जों रिर हका बर हिंके जास्ट आसुगैनाय बख्रग जल थेपायनाय आसुगैनाय जाक ताइ दरिया जा तिख्लायनाय जास्ट बरंनि कामनि समय हिंके सिमि जखनाय हिंके आबन सगांके ताइ अखरग्लाक हिंके आंबो साना मुसुंगु बरनो बिश्वास खालायनाय नरक आसु दांके जीवने फारिया नरक जत मिलगैनाय नरकबो फारियो जे नरकबो थांगैनाय एफआईआर खायन बागैनाय नरकबो थांगैनाय पुलिसआव थांगैनाय एफआईआर खायमानो थांगैनाय आनि भिडियो आं सुरु भिडियो खायमानो तैनाय नों बुइनो थांगैनाय पुलिसआव थांगैनाय एफआईआर खायनाय आबो होनाय दाइ वानसंदि आं बुइनो बागैनाय बन बागै हायना साव पुलिसआव आबा एफआईआर खायनाय आबा एफआईआर खायनाय होननाय आरे फारिकांके नों तिनि फारिकांके थांगैनाय फुनुदि तिब्रासानि बागै गाहाम फुनुनार मुसुंके थांगैनाय फुनु एफआईआर खायबुत्रि नरक एफआईआर खायमानो आं साना मुसुंगु आन बागै तिब्रासा एकंदि हिंके जों जीवने फारिया ताबोतबो बुजिखा बर गोबां बुजिखा तफानो गोबांमा बर दङ चुतिया हारामि रक मादार चुरिया रक आर बेन स्टक रक आनि कमेन्ट फायनाय कमेन्ट खायन बागैनाय आ बोरै दंनो त आं सालसे एरुम
তাই সানা লাভ করে এরম ভাবে নর ন এরম ভাবে রিপ্লাই নাই তাই সারি নর না জ্যাকসন দ্রুবা তাই ইলিমিনি বাগে নাই নরলে ককবরক হিন্দি রিমিক্স ফায়না ফাটান বাগে নাই আবন নরক থাগে নাই বাজি নরক বই টাপা টাপ খাইমান সিমিন নাই নরক আবন কে চিনি ত্রিপুরাसान বাগে কে কাহানি বাগে নাই কমেন্ট খাইগলা নরক নর থুই থাংপানো দুঃখ নাঙ্গিয়া নরক বাগে আবা হাইছে থাং কমেন্ট খাইनाय नरक कमेन्ट आं नुगो ताइ सारि वान सकदे आं बुइनि आरो थाङै चेक खायहानाय नरक हाइ त्रिपुरासानि बागैनो चिनि त्रिपुरासर क्लोगो बागैनो चिनि त्रिपुरासर क्लोगो आबा हाइ आबनो साना मुसुंगो चिनि त्रिपुरासानि बागैनाय ताइ साइलाक तुरैखा एबा हाइ बर न उ लंगा कुना खितार हबानो कुनो दुखु नांगिया ओके चिनि त्रिपुरासर बागै जे सापोर्ट खायनाय बरना बेले बेलेखा हामबाय तेबो बेले बेलेखा हामबाय नरक आबा हाइक्लानो नरक सापोर्ट खायदोंनि तामा जागानो ओके तीन बागे सोंनो त्रिपुरासा आयलथु